बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। फिन सासे बर'नि फिसाया जोलुरनि गोजौ सोलोंथाइ लाहैनो थाखाय सायख'जाबाय। 13 बोसोर बैसोनि बर'नि फिसा प्रितम ब्रह्मआ गुवाहाटी सिटी फुटबल क्लाबनिफ्राय रिलायेन्स यां चेम्प्स एकाडेमियाव जोलुरनि गोजौ सोलोंथाइ लाहैनो थाखाय सायख'जादों। मुम्बाइआव थानाय रिलायेन्स यां चेम्प्स एकाडेमियाव बर'नि फिसा प्रितम ब्रह्मआ जोलुरनि सोलोंथाइ लाहैनो सायख'जानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। बे जोलुरनि सोलोंसालियाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोलुर गेलेनायाव आखा-फाखा गथ'साफोरखौ सायख'ना लांनाय जायो। बर'नि फिसा प्रितम ब्रह्मआ सिगांनि समाव गुवाहाटी सिटी फुटबल क्लाबनि जानानै गेलेनायाव गोबां ट्रफिबो देरहानो हाखांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव BPF आरो UPPL मोन्नैबो दोलोआनो साधारन सुबुंफोरनि गुबै सुथुर BJPजों आखाइ हमलायदों। बे बाथ्राखौ बुंदों आसाम TMCनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा। हादरनाङै बेसेन बांनायखौ लानानै रिपुन बरा बिथाङा BJPखौ थांखिनानै बेरफुसार बिबुंथि लाखिदों। सुबुंफोरनि गुबै सुथुरा BJP, रायजोफोरनि सायाव इनाय खालामदों BJPआ। बेसेन बांनायनिफ्राय लानानै बेखार जेंनाया BJPनि खुंथाय समावनो बांदों। बिटिआरआव BPF आरो UPPL मोन्नैबो दोलोआनो सुबुंफोरनि गुबै सुथुरजों आखाइ हमलायदों होनना AJP दोलोनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय राजखान्थि हान्जायाव गोदानै जइन जाहैनायनि उनाव कास्टम बसुमतारीनि गिबि बिबुंथि। आसामाव जेब्लासिम BJP सरकारा थागोन अब्लासिम फिसा फिसा हारि-हारिसाफोरनि मोनथायफोरा जोबस्रांलांगोन। बे बाथ्राखौ AJPनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारी बिथाङा क'क्राझाराव खुंफुंनाय AJP दोलोनि य'थ मिटआव बाहागो लानानै बुंथियो। बिथाङा बुङोदि BJP दोलोआ फिसा फिसा राजखान्थि हान्जाफोरखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामो। आसामाव BJP दोलोनि सरकारा ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनाय, नासयनाय आरो गादबनाय हिन्दुत्वबादि धोरोमनि गेजेरजों सामलायो होनना बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा BJP राजखान्थि हान्जानि बुलि जानाङा बिनि थाखाय गोख्रों सांग्रांथि होयो। बेजों लोगोसे एबसुखौ सोरबा गाज्रि बुङोब्ला आंहाबो गोसोआव दुखु मोननाय फैयो, मानोना बियो बर'नि माहारियारि आफाद होननाबो बुंथिबावो। BTC सेक्रेटारियेटआव साख्रि मावग्राफोरनि थाखाय गोदान आयेन। BTC सेक्रेटारियेटआव मावनाय साख्रिआवलाफोरनि थाखाय गोनांथार फोसावनाय। रावबो टि-शार्ट आरो जिन्स पेन्टखौ गाननानै फैनो मोननाय नङा। साफ्रोमबो साख्रिआवलाफोरा फर्माल ड्रेस गाननानै फैनांगोन। BTC सेक्रेटारियेटआव मावनाय साफ्रोमबो साख्रिआवलाफोरा बिटिआर सरकारनि बे बिथोनखौ मानिनानै फर्माल ड्रेस गाननानै फैनांगोन होनना बिटिआर सरकारा बिथोनलाइनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों। बर'ख MP सानसुमाखुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बे साननैसो ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंनायाव नांथाबगासिनो। बेबादिनो बर'ख MP सानसुमाखुंगुर बिथाङा बर'ख MLA खरेन्द्र बसुमतारीखौ लोगो हमनानै खौरां लाहैयो। बर'ख MLA खरेन्द्र बसुमतारीया UPPL दोलोखौ हेफाजाब होना फस्थायदों नामा? बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनो आरो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो हाया सोमावसारनायखौ लांबाय था। बड'फाया गावनि आरो सानसुमाखुंगुर बैसोमुथियारि सानैनि सायाव गोथौ फोथायथि दंमोन। UPPL दोलोखौ हेफाजाब खालामनानै ब्लान्डार मिस्टेक एबा गेदेर गोरोन्थि खालामफ्लांबाय होनना दुखु फोरमायो बर'ख MLA खरेन्द्र बसुमतारी बिथाङा। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथाजों मोनफानाय 1,500 कौटिखौ दाबो लाबोनो हायाखै। आन्दालनखौल' खालाम, गाबोननो रायजोफोरा मोस्रोम बायदि लोब लोब फैजोबगोन होनना बुंबावो बर'ख MLA खरेन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।